हाय लोगोफोर चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा साबस्क्राइब खालाम लोगोसे खाथिनि गाथानि सावगारियाव थुनानै हो मानोना आंनि लेटेस्ट भिडिअ आपलोड खालामोब्ला नोंथाङा बे खौरांखौ बयनिख्रुइबो सिगां मोनगोन। फ्रेन्ड्स 3 मिनिटावनो नोंथांनि चेनेलनि आइकन बानायनो थाखाय नोंथांनो मोननै जिनिसनि गोनांथि जागोन। मोनसेया जाहैबाय नोंथांनि चेनेलनि मोनसे स्क्रिनशट नांगोन आरो गुबुन मोनसेया जाहैबाय नैफोरबादि मोनसे मबाइलनि केस नांगोन जाय ग्रीन स्क्रिन गोनां। अब्ला नैबे ग्रीन स्क्रिननि मबाइलनि केसखौ आं आंनि नैबे भिडिअनि डिस्क्रिप्शनाव डाउनलड लिंक होनानै दोनगोन, नोंथाङा बेनिफ्राय डाउनलड खालामनानै लागोन। दानिया जोङो काइनमास्टाराव थांगोन, प्लास सिम्बलाव थुनानै होगोन, एमटि प्रजेक्टआव थुनानै होगोन। दानिया जों बेवहाय मिडियायाव थुगोन, बेकग्राउन्डआव थुगोन, मोनसे जों बेकग्राउन्ड सायख'गोन। बे बेकग्राउन्डखौ 11 सेकेन्ड लानो नांगोन। 11 लाबाय आङो, लेयाराव थुबाय, मिडियायाव थांबाय, स्क्रिनशटखौ लागोन आङो। दानिया जों बेखौबो लेंथखौ जों 11 सेकेन्ड खालामनानै होगोन। अके थुनानै होबाय, एगेन बे लेयाराव थांबाय, मिडियायाव थांबाय, मबाइल केसखौ लानानै फैगोन। दानिया जों बेवहाय क्रमा की खालामगोन। क्रमा की खालामनो थाखाय नोंथाङा नैबे क्रमा कीयाव थुना होगोन, एनेबल खालामगोन। नै 20खौ जोङो बे 50आव लासै लाबोबानो अके थुना होब्लानो बेबायदि। दानिया जों एगेन मबाइलनि केसखौ बेबायदि थुबाय, सेलेक्ट खालामखांनायनि उनाव जों बेखौ बेबायदि गिदिर खालामनानै एडजास्ट खालामनानै लागोन। दानिया जों बेखौ एक्सपर्ट खालामनो थाखाय बे सिम्बलाव थुनानै होबाय, एगेन बेयाव थुफिनबाय। दानिया जों बेखौ शेयार सिम्बलाव थुनानै होगोन, एक्सपर्टआव थुना होब्लानो बे एक्सपर्ट जागोन। अब्ला बे एक्सपर्ट जाबाय। दानिया जों बेक खालामफिनगोन, बेनि उनाव बेखौ डिलिट खालामना लागोन जाहाथे बे कनफिउजनाव गोग्लैया। एगेन प्लास सिम्बलाव थुगोन, बेनि उनाव एमटि प्रजेक्टआव थुनानै होबाय, एगेन जोङो मिडियायाव थांबाय, बेनि उनाव बेकग्राउन्ड थुबाय, दहायनि बेकग्राउन्डखौ लाफिनबाय। दानिया जों 11 सेकेन्ड खालामना लाबाय, बेनि उनाव लेयाराव थांबाय, मिडियायाव थांगोन, एगेन दहायनि एक्सपर्ट खालामनायखौ जों बेबायदि थुनानै लाबाय। दानिया जों बेखौ क्रप खालामना लागोन, थ' क्रपिंआव थुनानै होबाय आङो, अलपमान फिसा खालामनानै लागोन, अकेआव थुनानै होबाय। दानिया जों बेवहाय एनिमेसन होनो थाखाय नोंथाङा बेखौ बेबायदि थ' बेसिम लानानै थांबाय, नोंथाङा सेलेक्ट खालामबाय। दानिया जों एनिमेसन कियाव थुनानै होबाय, नैबे एनिमेसन कियाव थुनानै होबाय। दानिया जों बे एन्टि क्लकवाइज फिदिंनानै होगोन, फाखोसे फिदिंबाय। बेनि उनाव जों बेबायदिहाय लानानै थांफिनगोन। जोङो लानानै थांखांनानै जों मा खालामगोन, थ' बेसेसोआव जों मा खालामगोन, बेबायदि दोनथ'गोन। दानिया जों एनिमेसन किखौ खनसे थुनानै होगोन, बेनि उनाव अके थुनानै होबाय। अब्ला जोंना बे एनिमेसन जागोन। अके दानिया जोङो स्टार्टिं पजिसनाव लाबोफिनगोन। दानिया जों भइस एड खालामगोन। भइस एड खालामनो थाखाय नोंथाङा नैबे भइस एड अपसनाव थुगोन। स्टार्टआव थुनानै नोंथाङा जायखिजाया बुंनो गोसो बुंबानो जाबाय, एबायदि बुंबा साबसिन मोजां जायो। अब्ला स्टार्ट खालामबाय आङो। हाय लोगोफोर, चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा साबस्क्राइब खालाम लोगोसे खाथिनि गाथानि सावगारियाव थुना हो मानोना आंनि लेटेस्ट भिडिअ आपलोड खालामब्ला नोंथाङा बे खौरांखौ बयनिख्रुइबो सिगां मोनगोन। दानिया अके सिम्बलाव थुनानै होगोन जोङो। दानिया जों एक्सपर्ट खालामनो थाखाय एक्सपर्ट सिम्बलाव थुनानै होबाय, बेनि उनाव बेहाय थुनानै लाबाय, बेनि उनाव जों शेयार सिम्बलाव थुनानै होबाय, बेनि उनाव एक्सपर्ट सिम्बलाव थुनानै होब्लानो बे एक्सपर्ट जानो सुरु खालामगोन। अब्ला नोंथाङा बुजि मोनबाय। नोंथाङा माबा मोनसे बुजि मोननो थालांदोंब्ला, कुइसन दङब्ला, डाउट दङब्ला आंनि नैबे कमेन्ट बक्सआव नोंथाङा आंखौ सोंहरनो हायो। स' थेंक इउ स' माच फर वाचिं माय भिडिअ। उननि भिडिअ नोंथांखौ लोगो मोननायनि मिजिंजों दिनै एसेनो फोजोबजाबाय। गोजोन्थों, हेभ ए नाइस डे। जै आफा बोराइ बाथौनि।